माजबातनि नैबे मोनसे माने फिल्डआव जों बे समाव दंफैयो। खारन जोङो सेन्ट्रेल इयुथ UPPLनिफ्राय फैगौ जे 21 फेब्रुवारियावहाय मोनसे मेगा माने कार रेलि फ्राय माने 1000 रेलि बे जानो थांगासिनो दङ। बेनि थाखायनो जोङो जे जोंनि रड मेप बेखौ नायनो थाखाय जोङो स्टार्टिं पइन्टखौ बबेनिफ्राय बबेसिम खालामनाय जागोन बेखौ नायबिजिरनो थाखाय बे समाव जोङो फैदों। डिसटेन्सखौ नायनानै जों बबेनिफ्राय लायोबा जोङो सानसेनि गेजेराव जों मेकआप खालामनो हागोन बेखौ जोङो नायनो थाखाय बे समाव फैदोङो। आसा खालामदों आङो बे जोंनि मेगा रेलियावहाय जोंनि लोब लोब माने लाइमोनफोरा बाहागो लागोन आरो बे UPPL दोलोनि सक्तिखौहाय ओइदिनखालि जोंनि गासै BTR ओनसोल बा सारा माने आसामावहाय नुनो मोनगोन आरो बिनि गेजेरजोंहाय UPPL दोलोआवहाय मोनसे दोहौ फैगोन आरो फैगौ जे बिधान सभा इलेक्सन 2026नि जे इलेक्सनावहाय जोङो मैखोमै बाहागो लानो थाखाय मोनसे इनारजि फैगोन। बे मोनसे थांखिजोंहाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। दा बे समाव जोङो दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजोंहाय जोंनि कमप्लिट बबे बबे लामाजों जों थांगोन, बबाव जागायगोन, बबाव जोबथाहैगोन बेखौ जोङो दिनै नायबिजिरनो थाखाय फैदों। रेलियाव गाहायै जोंनि BTCनि बा BTRनि आगुनि माने गाहाय खुंगिरि प्रमद बर' सारा आथिखालाव बिथाङा जोंनि UPPL दोलोनि आफादगिरि, बिथाङा फ्लेग अफ खालामगोन आरो जोंनि गासै UPPLनि सेन्ट्रेल नेताफोरा बाहागो लागोन आरो बियो गाहायै बे रेलिखौहाय जोंनि UPPL लाइमोन गांखंनि जे आफादगिरि राकेश ब्रह्मनि बिथांनि माने दैदेननायाव बे रेलिया जागोन आरो बिथांनि दैदेननायावहाय इयुथ UPPL हिसाबै जोबोद गोख्रोङै दासिमहालागै खामानि मावगासिनो दङ आरो फैगौ समावहाय जोङो हयथ' बिधान सभा इलेक्सनावहाय खमब्लाबो 15थानि गेजेरावहाय जोङो 10थासिम जोङो देरहानायनि थाखाय साखाफारा जोङो खालामबाय थादों। जोङो आसा खालामदों जोङो थांनाय 2025 मायथाइनि जे BTRनि इलेक्सनाव जों गाज्रि जेनदों। जेनखांनायनि उनावहाय जोंनि वार्कारफोरनि गोसोआव एसे गोसो बायनाय मोनसे थासारि दंमोन। दा जों गासै बे थासारिखौ जोङो नायबिजिरबाय, जोंनि मा खार'नावहाय जोंनि मा भुलनि थाखाय जोङो बेबायदि जेननांगौ जाखो। खार'ना जेबो नङा, बेवहाय जोंनि UPPL दोलोनि जे वार्कारफोर बा नेताफ्रा खोब बयबो स्ट्रं, खिन्थु माखासे फिसा फिसा इसुफोरनि थाखाय माखासे पलिटिकेल एलाइनमेन्टआ एसे भुल जादों, माखासे कमिउनिटिनि रं मोनसे कनसेप्टआवहाय जों एसे भुल जादों। दा बेखौ गासैबो जोङो बिजिरनानै मोनजोब्बाय। दा बेवहाय ओइबारनि जे बिधान सभा इलेक्सना BTC इलेक्सनाव जेरै जादों बे जानाय नङा। BTC इलेक्सननि थासारिया आलादा आरो BTC इलेक्सननि बे इसुआ आलादा आरो एसेम्ब्लि इलेक्सननि इसुआ आलादा। दा बिनि थाखायनो BPF दोलोआ एबसलुट मेजरिटि नाम्बार मोननानै सरकार दादोङो। दा दाखांनायनि उनावनो बिथांमोनहा माखासे कमिउनिटिखौ जेबादि माने प्रतिश्रुति होनानै जेबादि आसा होनानै बिथांमोनहा भट आदाय खालामदोंमोन, बिथांमोनहा उल्था खामानि मावदों। थारमाने दा बिथांमोननि बे सरकार दायनि सिगाङावहाय जे मोनसे थासारिमोन, जे मोनसे आसा होदोंमोन, बेखौ बिथांमोनहा सरकार दाखांनाय लोगो लोगो उल्था खामानि मावनायखाय माखासे कमिउनिटिनि मानसिफ्रा बा माखासे कमिउनिटि जायफोरनाखि जोंनि BTCनि जेसेबां समस्थिफोर दङ बे डेम'ग्राफि हिसाबै बिथांमोना फेक्टर, बिथांमोना ओइबारनि जे बिधान सभा इलेक्सनावहाय उल्था रल प्ले खालामगोन बेखौ जोङो दा रोखा मोनसे माने सिगनेल मोननानै दङ। बिनि थाखायनो ओइबारावहाय जोङो जुदिअ UPPL दोलोआ BTC सरकारखौ सालायाखै, जों अपजिसनाव दङ, अब्लाबो जे जोङो अपजिसनाव थानानैब्लाबो जोङो खमसे खम 10था मोननायाव खुनु असम्भब मोनसे साननांगौ गैया होननानै आं सानो। खारन दिनैनि जे थासारि बियो बै समावबो जों मोनसे जिनिसखौ जोङो एसे असम्भब जादों, खिन्थु बेबो असम्भब साननांगौ बाथ्राबो नङामोन जे जोङो गोरलैयैनो जोङो खबजा खालामफिननो हागोन जों सानदोंमोन। खिन्थु BPFआ एबसलुट मेजरिटि 28था सिट मोननायावहाय जों गोमोदोंमोन, खिन्थु फारसेथिं साननानै नायोबा एथ' गोमोथावबो नङा। दा बेबादिनो ओइबारावबो BPFआ सरकार सालायसेयावबो बिथांमोना 3 मोनब्रै बा मोनब्रै मोनबानि बारा बारनो हानाय नङा। जों अपजिसनाव थानानैबाबो हयथ' बिथांमोननिफ्राय बांसिन जोङो MLA seat जों मोननो हागोन, जाहा बे मोनसे दा बिसास दङ। खारन दिनैनि थासारिया बेनो।